Belai hambai te pungkaham kini hapung TV te tuimane TV news no ang belai hambai maya faro ojorao tamne ke jora kaham mamani bagi ojorao kabang ma cimbaralo wanchoi tongo asawi tongo te sawi nungui mukri mayang tongo ang nije bohai ngi tongo जों साइमानो चिनि तिप्रा सानि बिमान चिनि कपाल बेलाय हामिया जों नङै फाइगो 50 बছर रमै जों बेबाय साटक जागमानि चिनि बिमान बैबाय जों थंजागमानि आबो सत्य ताकुबो जों ताव बेलाय लासनो सोंसा जों बायरे थांखांखाय Fatar haste tangangkai noni Mizoram, Nagaland, Meghalaya, Assam, even Delhi rogo, UP rogo tangangkai sing. Sajago, je sing Tipra high, sing second Tipra, sing Tenglia. Sing no Tipra no bro, udaharan khaye, example doi, bro kok sawo. Abo bastop, abo kubui. Abo nibagai sing belai chat jauh laika, sudu Obo tabu simi age bhaino simbor chatiok tongo जों yok sama nana musugo tamke जों siwotini chini o chini ha chini des chini raja tongo chini itihas tongo chini laima tongo abto tono जों saimano phiabatini obon chini kapal hamya जों jora kolok romoi kha kolok bai जों Hai kemia, sebab kemia. Jimbro belai ke beka bara. Anu bagai seng tini yok sama cemaya. Ang tini horona muito mano. Even buni budak farau busuk strong kerak lebrok coba kai. Rom di sini menalen ni. Arne film fighter ro. Rom di NSN IM. Wai kawang bernar dol tongo. Baru takno baru talk to tongo. Nok Saimano awak, right? So 7 বছর লাই থাকানা. Takno baru discussion to tongo talk to tongo. Solve niya ko problem. Tipra phiaba tipra rajogo kisa hangkai niceng. Apa nang seng dojo krui. Seng sabje seng bukto bugi seng safara. Hangkai tipra sarokse. Cinta kono cini save krui. Cini rapota kerei, sung Saimano. Piau cini kubun gandani raja rok, berke sebung thangbai kya. Berok Kongres khaibo, berok sebungo, BJP khaibo berok sebungo, Komunis khaibo berok sebungo. Jakono parti berok khaidi, berok main kaham. Obo sung nui tongo. Parti kotoria. Tini Tipra jokhai sung tong sung save kerei. जों जेखुनु पार्टी खायदि चिन दफानि कक जों सामाया चिन दफानि मांथाय सकथाय जों राख कक सामाया अब जों नुजागो आबनो गय जों माय साफारनि दंगो चिनि हा दंतै हा गरै कक दंतै कक गरै अमाय जों बुक्तो बगिनि दंगो अब सत्य अब कुमुइ फियाबा जों आसक बिरमान दंफानो जों बुक्तो बगिनि दंफानो Cini borok hamsa kerei, hamsa lain kerei, jeng kitsangnya bau tanggo. Nar Saimano ang dirgo boso samkai tanggo. Cini subject ciprane eta laibuma, jeng amano bau meya. Cini asidanga, 1980 riot. Aprang sikla, ang kasih drop, aprang puras kayak ang nukha, aprang sulpo itu bo, mungkin 6-7 point to hona bro ang kaham ke Saimano tam wi thangka phia amano jeng pawi thangka tabo asi danga nangmani porego sobche birman jeng mankha Tipra sarok mankha aboni bagui Tipra jago bolong borok system kha freedom fighter ang khachim borok kok kotok ro salai gaseng salsa jeng Saimano jeng sadin Tipra sano
Indian ji kathang sinai जों India bai tongya nei point to khurang ji laika aprang chrai Salaimano কিন্তু ab pawro tabuk जों pawi thangka bodi bagai जों abang barbar belai ke dukun ang saksangno tei agni kawro muito bangkai belai kana buka tong thoyanggo piaba ani asa ani hope ang paya Malaysia bakal thangtong baseng, Cina asa baisi, Cina bisas bai thangtong sun. Je borok bisas kerei, asa kerei, abokai, thei thang. Jeng, dekunu Malaysia berintu jelangteng, jeng asa matong nai, hope matong nai jeng. Je borok hope kerei, expression kerei, engkai abo teruk kemangi thang. Angle asa tonggo, ang bisas tonggo, jeng salsa jeng piok jag nai, obang asa kelai. Aku cara kamang ma ebeng mengpayu, abo senglo itu. Sob jani berkabar tong thok ba, ang jafanang thung, ani berkat tong thong tabong kai, ang agi bo kok Saka, abo sai thanai, tabo sai tong nai, cini khut bubagra, cini hari nok phang, jaga seng boron sigi tong, cini idhas tong, seng bonon wisong, seng cini gorbong wisong seng, cini rajbari tonggo, rajani bangso tonggo, ketang the living history, cini tongko. Abang sung jotong gorbo. Kini bawa khut jeng bai phaigai samutang tong phayo. Cini hado phane bagai. Jeng khusina dorkar. Made maya abok kotoria. Cini khut bubagra cini antul dol khayai. Tipra Motha khayai. Jeng bai bakal samutang tong phayo. Kok tisai tonggo. Seba khai tonggo, movement khai tonggo. Awase kotor brodong. Apa sing sok tu siksina nangrago. Agai jengom hai jora maya, jora kaham maya jeng. Cini ras poribar baron jeng, cini royal family jeng baron sajo maya. Bro ono padik layo. Agai pas I pas. Tabok ni ojora wo. Cini khut bubagra hari nok phang. Je jago jeng joto baron joto hamjago. Su Tipra simia sara North East India, sara Bharatbor, sara bisho prithibir Salaimano. Tini cini khut hani bubagra bo baik dongui kini bo tini masangka sebelah isten kok ala raja ni kok geta tipila ni kok bo masaka awas sabche kotor kok amne boi salai tongo tangi eta ras poribar borok hani bubagra hani nopang bo poinosi ini okok baik dongui masaka tangi जों 50-60 बोसोर नंबाय जों अलरेडि दिप्राय बुंगासिनो जोंनि मानथाय सावथा जों मोनलिया जोंनि राइट ससियेल जास्टिस जों मोनलिया आबो सिगै दिनै खुद बुबाग्रा आवाज दिसाय दङ जों बाय फाय जों फानरय दङ बो जों मन सायद खालिया जों मन जुबालिया आवाज आं सब जुबानाव एमने जों दिप्राय जों बरक ताबक गोबांमा नुखा हादरम बरक थांगो नेटा थांगिया मास मुसु तराय थांगो CPM हालायो कांग्रेस हालायो BJP हालायो बलाय लेसम सुसु लामसुसको वानामा संसाको जेदागा जों नेशनल पार्टी खाय जातीय पार्टी खायै आनि कौना आं सारागिया आनि दुखुनि कक सारागिया आनि मानथाय सावथनि कक सारागिया आर थांथा मुनायसों बडि बाबै तिनि आं खोनाका तिनि बबाग्रा दिल्ली थाङै थांगो कक सालाय थांगो सुतु आबो बनि बांगिया तिन दखानि बाबै जातिनि बांगै ब बारबानो साइ दङ आनि सबकि दंगो आनि रां दङ बुया दङ आनि मानसमान दङ आनि बरम दङ आं दे बरम पाय नांगिया आं दखानि बागै जातिनि बागै नेक्स्ट जेनेरेशननि बागै बसाम खाइ दङ आसा कक हाम खाम ब साइ दङ तखन बाक्सर अंखाय आबनो बेंगाय कक साव सबचेबो दुर्भाग्य आं आगेबो कक साका बुइनि दखानि बरक बनो बेंगाय माने बन नाइस्लिमाने आं कुनुम जगिया किन्तु आनि दखानि बरक आनि थैनि बरक राजानि बंशनि बरक दसि बनो मासमसु बेंगायो बनो थाथा खालायो आं सबचां दुखुनाव बुइनि दखानि बरक जेखुनु हुंथुं आं बनो कुनु केयार खालाया आं दुबु दुखु दुबु जलाया आनि बरक रक दिनै बनो बुबागरे हेनलिया बुमुं खै दंगो प्रदु थै दंगो
ঠিক আছে তা বুবা গ্রেখা কিন্তু ইতিহাস দংলে নং বন মানে এখানে সামনে নাই বুঝতে বরং বুবা গ্রেখনাই বুঝতে হিয়া কিন্তু নিনি দফানি বরক নিনি বংশনি বরক जों बर माने लिया बर बरम लियाखै तै साबरि नायबा बलाय दुर्भाग्य आं मने बार साव ब पलिटिक्स देखलाय दं थायै दं आबो कतरिया बथिनि बबाग्रा बबग्रा दं मिथनाय बने बाग तिनि आं मने मा साव आं खागाव आं बिसास खायो बैता बुं सायमेया आनि मदेल आं खागाव आनि बिसास दं आं होप दं एकटा गोसो जों माननाय मामानि परेव जों दैबो सामो थांलायनाय गेति नाहरमोन ultimate goal asal payah ko. Marah kok itu, jadi bawa kerja kok itu. Sun kata mana ya hal itu nagar nai. Jadi awal jadi movement, jadi sebab stopping thonai, jadi korang stopping thonai, abang ini ya. Sun khai nai, sun sam khai thonai. Bani bagai yang tinom masawo, jadi Tipra harap tak pun buci aku. Sun tamang kaba. Nini yawo hakeri. मैं बार-बार कहता हूँ कि लैंड पावर करी आगे वो साबले सबसे कपाल में वो आती बरो चीने हाथ हम दे ची हा से चीने लिया अनेक बार कॉक साउ ताकने सब करा 50-60% जों जे जागा दं माने चीन नकथाय आनि खेतो आनि लुंगा आनि हाथाय आनि बुं करे जों हाउस दं बिन हाउस दं सरकार हाउस दं निजिन बुं होइते रेकर्ड खाई गया बोले दुर्भाग्य अब ना आं सिपम तमरो कक साका बामफ्रम सरकार कक साका बामफ्रम सरकार 25 बछर जालांखा तिपरायो तंबरो खाइमलिया बरंसो बामफ्रम सरकार वेस्ट बेंगल खाइ दं बर न कम हिस्ट्री खना नंदीग्राम कौर खना वेस्ट बेंगल सिपम सरकार 30-40 बछर ताबखा रत्न बर लैंड बाकी रेखा लैंड पातारी रेखा एलम खाइ रेखा सबसे सामु गाहाम लायगा सिपिएम रो वेस्ट बेंगल रो तांगिके आरो बरं हा बागे रेखा केराला एके अवस्था आं थांजाक नुकजाकले आरो कोनो प्रब्लेम करे चिरारंखाय सिपिएम सरकार तंग तैसि 25-30 जन बर हा बागिया जन बर अलॉटमेंट दिया जतो जों खास दं ओम हाय गोबां मा बक्तब्य बुंनो दं इभेन बरं हंखाय उल्टा अकोना इयनु पनसो कक्साका आं बारे बो कक साका जों के चिनि हानो हम दतसि चिनि हानि जों चिनि बुमसि करे जों हानि मालिक सिं माया जों काउजे पत्र चिनि बुम जों मालिक गया आबो जों खाइरे जा गया जों बर सबखाबा बीजेपी खाइलेंगिया कांग्रेस खाइलेंगिया सिपिएम खाइलेंगिया तैसाबो खाइनाय बीजेपी ता सयबो हजर दं खदे खाइका नों खदे खाना बीजेपी सरकार आमालो एक एंटी जागामान खा तिबा सरक खदे खांखा खनायखौ लेन एलन माया माखेबो उल्टा बोला बरो जुनबर थंगि दं बलाय दुर्भाग्य चिनि कक बरो जों साइमानो अब 50-60 बछर फाइट फैफेमने जों कक बरो मान स्क्रिप्ट माया जों ताम खाबा किंतु जुनबर भूल बुझो आमनो बार साव त्रिपुरा राज्यनि सिचुएशन परिस्थिति अनेक बेटिकरम पॉलिटिक्स साब खाइबा पॉलिटिक्स तामने हिन आवाज जों बुजिग्राया आसल पॉलिटिक्स साबो खाय सिपिएम खायो कांग्रेस खायो बीजेपी खायो आवाज पॉलिटिक्स बरं खायतांनाय टिकेट नाय बाथनानै मन्त्रि नानि चाकरि नानि आवाज बर उद्देश्य बरं ताम उद्देश्य दंबा बीजेपी बा सिपिएम कांग्रेस जे खायनि रक बरं ताम उद्देश्य बरं पॉलिटिक्स थानायो बरं पार्टी बिसिं बर पॉलिटिक्स थानायो आवन पॉलिटिक्स होनो बरं बिसि पार्टी बिसिं होनो बर लें मारे मारे खायो टिकेट सेल ना लानानै बना हाय हागै बक हाम खांखाय ब टिकेट नानानै बरं उद्देश्य दमा टिकेट नाय बाथनानै मन्त्रि नानि रां आजिनानि चाकरि नानि ते कोनो बर उद्देश्य करे नहरम करे चिनि आंचलिक दल नहरम तंबा चिर आसल लांगो तामो चाकरि दिन नहरम टिकेट नाय एमएलए बा नानि मन्त्रि ना आबदि नहरम अब चिन नहरम गया चिन नहरम के चिनि दफा सिगां जों मोथांदा नांनाय अ त्रिपुरा हाउस जों ससियेल जस्टिस माना नांनाय जों चिनि कक ति लैंग्वेज डेभलप नांनाय आनि समाज सेब नांनाय तनि मिजोराम समाज बर सेबुंखा नागालैंड बर सेबुंखा
मेघालय बरक सेबखा जों सेबदोंखाबा जों सेबमियाखौ नों मिथिलाम नागालेण्डआव सेब इमप्लिमेन्ट खायो बरक सेबनाय बरक जतन ठीक बरक बरक बरामन होजों बरक बरक अधिकार बरक मानखा बरक कन्स्टिट्यूशनल राइट बरक मानखा जोंखाय कन्स्टिट्यूशनल राइट मायाखौ सांबादिन अधिकार जों मानियाखौ वो अधिकार मामानि परे वो नों सीपीएम देखायनाय खालायदि बीजेपी देखायनाय खालायदि कांग्रेस देखायनाय खालायदि जोंनि बेसिक रिक्वायरमेन्ट जों जे बेसिक मानथाय जों मायाखौ अरे जों फेलाय दङ बनिबा आं मनो सावो चिन्ति बासाराव बालायखे बुचिया ताखोनो बुचिया खौ साइमानो पार थांलायगे सालायो सीपीएम बीजेपी नेताराव बा कांग्रेस नेताराव सालायो जों नेशनल पार्टी खायनांनाय जों बीजेपी खायनांसिनाय कांग्रेस खायनांसिनाय खायखो जों कुनु मालिया अब बुन साव बर आं मन उसांबो सागा जों सीपीएम खायनांगिया कांग्रेस खायनांगिया बीजेपी खायनांगिया जों मानथाय माना नंखाय जों आनसोल खायनां जों नुबाय दं गोबां मा दिनै तिब्रानि स्टेट नायनो बानो तिब्रा जों कयटा जों मानखा जों सांबिधानिक अधिकार मानखा जों डिस्ट्रिक्ट काउन्सिल मानखा अब साबतब अब सीपीएम रेवो बा कांग्रेस रेवो बीजेपी रेवो दिनै डिस्ट्रिक्ट काउन्सिल एडीसी माने एकमात्र साव तो खाजोना टीयूजेएस बा टीएसएफ बर फाइट लायगा दांगा नांखा एरपर जों बर एडीसी रेडियो अब संविधान कन्स्टिट्यूशनल राइट जों मानखा किसाला जों मानखा और जों खाथिनि बिकार आंखल जों कमा साव टीएनबी एकर्ड दोनखा टीएनबी एकर्ड होनार परे तीनटा सीट बारायखा तीनटा सीट बाराय ताबो जों आगे 17 तमने 17 ताबो 20 खा अब जों फाइट खेन माखा एडिटेब तो बखा अब अने बरसियाना एडिटेब हायनो बराव निनि जुक्तिं लाय बराव एडीसी सीट बारायखा आगे एडीसी ओ वानसा तमनि ताबो तेसे बाराय ताबो बराय 28 थांखा जोंनि माने सरि जोंनि रिजार्भ बाराय थांखा ए अबंखाय जोंनि एचिभमेन्ट स्मल एचिभमेन्ट जों बर अनेक बुल माने बजागासै जों बीजेपी खायगासै जों उन्नति सिनाय जोंनि मानथाय मानसिनाय अब बुल बीजेपी खायगासै नेशनल पार्टी खायगासै उन्नति नाय अब बुल गोबां मान नायनि दि स्पेशल साउथ इंडिया आं अनेक बागुरिखा साउथ इंडिया थांनाय दि आरो कोनो कांग्रेस बकरै परमानेंट बीजेपी बकरै सीपीएम बकरै एकमासे केरला बनो अनेक चेंज संगो आरंखाय आंचलिक दल सक्रिय नि तामिलनाडु निथानि अनेक जायगा में हायतं निनि अबरब निनि अन्ध्र प्रदेश रब बेनिनि उड़ीसा रब इवन वेस्ट बेंगल नायनि और दीर्घ बছর आंचलिक दल हायतं तृणमूल कांग्रेस बतो बर लोकल पार्टी हमन बरके बीजेपी खायो बा कांग्रेस खायो उन्नति नि दंब्ले डेभलप नि दंब्ले नॉर्थ ईस्ट नायनि दि मिजोराम के बर ताम खायबा बर आंचलिक दल मेन मेघालय बाहायनो निनि बेनिनि अबाव नायदि नागालेण्ड बाहायनो आंचलिक खायो बर उन्नति दंब्ले तामिलनाडु बसो उन्नति थांनायनि चेन्नाई र बरके कांग्रेस खायो बा सीपीएम खायो खाया ए अबरक सबथे जों सिना दरकार जों बरक तिब्रा बरक सिना दरकार जों बहुत पार्टी खालायनखाय आनि दखानि कक सानाय आनि समाजनि कक सानाय दिनै हा दखानि कक जों सामानाय अब जों नायो जों सांमाखायनाय जों खाकाव आंले अनेक बिसास दङ आसा दङ जोंनि महाराष्ट्र नेतृत्वे जों उपाय जों साक्सेस जोंनाय जों जयनाय जों वासक दङ ताव टक चलै दङ फियाबा जों साइमानो अ टक न जे ताव कक सालायमाने न गाबां बिसिं आं खोनाखा कासमाय दंखायसो दां अबन सावो मानद्रे मा माया आबन ककिया मानानि थाङै दङ माया हांखायबा जों फाइट माख्लायनाय जों तेबा आराम असोबा जों थाङै दङ या बखाता थैदि जों मानि खना जों बखाथने कक्रै जों फाइट खालायनाय जों गोथां दंखौ ताबोनि सिक्लाराव गोबां जों साइमानो जतनो ताबो नेशनल माइन्डेड फैगा बरन मानथाय सते बर साइमाखा बरन राइट बर साइमाखा जों नुखाथिनि जानि आं बाले वानाव एडीसी गो साख्रि तंना बगैनि साबजेक्ट दियो ते डेपुटी पीयू मात्र 110 टा सीट खोनावा बोसो बांखा उसां खामाय प्राय 28000 बर थांखा 30000 काय थांखा कैंडिडेट अबर प्रब्लेमलै तिब्राव बोसो बेकार बाङै दं तिब्राव बोसो बाङै दं बेकार 100 टा सीट से
তিনি 25,000 থাকা এপ্লিকান্ট ক্যান্ডিডেট ওনার সংস্থা তা খুব করো তখন সাইনক সরকার অনেক খাইখা অনেক উন্নতি সাবংবা মাসা মসুं उन्नति হয়েছে जों साइमानो चिम्बराव गोबां माताबोखानो दिसाहाराङै दं चिम्बराव एसोसिएसननि इयुथ सिख्लाराव एजुकेटेड सिख्लाराव आं खबर खोनागौ आं सिगां नुयै दङ बोरैबा आं नुनो सानाय जोंनि बबागोरा नेतृत्वे जों सांमो खायलायनाय শুধু বসাইजों माइगैया जों बनो पालमा चबानाय आं जोंनि बिसिं अङाव जों स्लाय दङ जों जत दा थामचा लायो बहा कवारबाय जों हामजामोनो बिसिं तै नायस्लेमानो बिसिं तै उनां बारबार सावो हिंसा लासैख्लायनिया पजिटिभ पलिटिक्स माखायनाय नेगेटिभ पलिटिक्स या केबा जों सबसम सुनते नेगेटिभ पलिटिक्स नेतो नेते हेलायो कुलायो सालायो अनेक बुरा आं नुब्ले नेता नुब्ले ककरं करं दं जों बिसिं बाहायनो जों जों अबाब करिखा ककरं कमो दं गोनांबो कमो दं जों बराव ताव एक मादाखौ जों थामसा मोनहायसै थामसा बक बाहागनाय जों हामजा मोन बिसिं तै नाकार मोन बिसिं तै जों मा नाकारनाय मोनसे मात्रै बुल दं मरासे बुल मानो जतन बुल खाइमानो के बुल हुंखाने आबो हामि आबैया गाहामफ्रायनो कम मासानाय कम्पेयर माथायनाय जोंनि बराव गाबैया दिनै 90% बक खामख्लायो साम 10% हामि आंखा उ 10% बो सलायनाय आबो गैमै आबो अमुक नेगेटिभ एटिट्यूड नेगेटिभ पलिटिक्स न बराव पजिटिभ मासानाय कम्पेयर माथायनाय जों गाहामदे खाइ हामदे खाइ मोनसे मात्रै बुल दं आबो जों साइमानो किन्तु हाया दे जों तीन दफा जों गोमाय थानाय आं खागाव तुरुक तुरुक दाव तीन दफानि कगनो जतनो जों खोनाय दं साइ दं इभेन दिनै जे अर इनजास्टिस जों दं माने बेबाय जब जास्टिस मालियासन ससियेल जास्टिस मालियासन जों पलिटिकल राइट करिखा लैंड राइट करिखा नि लैंग्वेज राइट करिखा अब फैक्ट अब ताव इभेन सेंट्रल गवर्नमेंट आं खागाव जोंनि आगेनि मुभमेंट स्लाय तेबर आगै दं निनी तुम्हारा बीजेपी तुम्हारा कांग्रेस जो टॉप लीडर तुम्हारा सीपीएम ये इंडिया ने सब तीन नेता कत बरक थाव मोटा मोटी बरक रियलाइज खाई दं आं खोनाखौ सांगो आमा सानाय खुद चिनी अमित शाह बगल सामने को बसापो ये राजा है सब मीटिंग को उसका सब कुछ उसका है बने अधिकार तुमनी किंतु वो अधिकार मान लिया बने हाथ तुमनी बने जाथाय दंमोनी सब कुछ बने सिं साव अब इवेन आना मरा साइबो बखु खुसिं जाखा बसाव अमित शाह जे ओमाय रियलाइज खायखा बो मीटिंग सापो पालो सापो सब कुछ राजानि दंमसी हिनि सापो बने हा बने क बने सब कुछ बने रां बने न किंतु बरो डिप्राइमिं दंखा ओमाय रियलाइज खाय दंगो अमित शाह खो दंमाय कक साजा बने बगै आं बलायखे पजिटिभ चिन्ता खाय दंगो जों एकटाके सुमननाय अरनीति पार्टी बीजेपी रक बा जिकुनु दल रक महाराज जाजायोमोन अब साबो बे अंगै न किन्तु आं सिगो जे दिल्लीआव बने अनेक हल दङ बने अनेक रुल दङ जागा तमा कांग्रेस तमा सीपीएम तमा बीजेपी आरो टप लिडार बने बेलाय हामजागो बने बर माया खायो आं खागो बने बिसिंतै 30% जों यकसभा मानायनाय आं बिहास खालायो सात जे तिप्रा सा हामलायनाय